Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो आङो इन्ट्र'खौ एसे लासैसो लादों आरोना हासबेन्डआ सिखारथ'वाखै नालाय। ओमफ्राय आं सानबाय दिनैहाय माबा मोनसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै सानबाय आङो। ओमफ्रायो आं दिनैसिम हाबा जानायनिफ्राय बेबायदि खालामफेराखै आरोना, गोसोआव गैया आं खालामनाय। माने आङो हासबेन्डखौ पुरा दारि फोननो नागिरदों आरोना, जायोना जाया साक्सेस नायलांबाय थादों नोंथांमोनाबो। लोगोसेनो बियो रागा जोङो ना आंखौ रायो ना मिनियो नायनोसै आरोना। बि जेबो मिथिखाया आरोना, दाबो सिखाराखै बियो। ओमफ्राय आं खामानिफोरखौ मावस्रांजोबखांबाय आरोना, दा फुंनि समसो नालाय ओंखाम ओमफ्राय लाइ भाजा एवनानै दोनबाय आङो। ओमफ्राय दा बेखौ आङो बिदि फोनैनि आरोना, पुरा उन्दुलांदों आरोना, थोबसेबो थर गैखाया, फोजाहैखांबाय आङो, थर मोनाखै आरोना एसेबो। ओमफ्राय दा रायोना रागा जोङो ना बुयो ना मा खालामो नायलांबाय थादों नोंथांमोना, नुलांबाय थागोन। आं केमेराखौ बहायना दोनखागोन नालाय, होमबा जोबजासिम नायलांबाय थादों नोंथांमोना। थांनोसै आं दाना। आं दायो थांनि दै लोगोफोर र' नै पुरा उन्दुनानै दं मानसिया नै। माखौ फोनगोन आं दा? इखौनो आइलाइनारखौनो फोननोसै। ओमफ्राय आय' गोलैजोब्बायलै साला, थर मोनबा गैलालै। आंहानि मावनो नागिरनाय खामानिया थालांगोन दा थर मोनबाथाय। इ मोननैखौनो लानोसै दे आङो, नै मोननैखौनो लाबाय आरोना। दा केमेराखौ मायाव दोनगोन आङो? थर मोनाखै इयावनो दोननि र' केमेराखौ। आय' इयावनो दोनबाय आं, नुगोना नुला केमेराखौ। दाउआबो जि डिस्टार्बलै, माबा थाग्रा न'आवसो हाबफैबाय थायो। डिस्टार्ब जाला। साबसिन जागोन दे, बुरजा नांगोन इसेबां। माथो नांबाङा दारिया ओरैनोबाबो खम खारो इनिया, दारिखौ बारायना होनि र'। जायासै खोमा बारा दिनै।
गाहाम हाय आं लोगोफोरखौनि ओरै आंबो उन्दुनो नागिरदों नै इयाव इथिंजा नाय आंबो उन्दुहांदो दसे इथिं नाय आंबो उन्दुनो दसे फोजानोसै आं दाना ओंखाम मोनबाय होननानै ओइ मोनद' ओंखाम जानोसै ओंखाम जाया लाइ एवना दोनबाय आङो टाइम जाबाय ओइ बुहुद टाइम जाबाय ओंखाम जानो टाइम जाबाय मिथि जाबाय दे टाइमा बुहुद टाइमखौ नांजानाङा नोङो ओंखाम जानो मिथि जायखिजाया अब्बा थांनो होननाया थांला ओंखाम संनायालाय माथो इयावनो दंफैयो होमबालाय संखांबाय आङो संखांनायखायनोथ' नोंनि खाथियाव जना दंफैयो आङो दे आनथि थौ ओंख्रि सङाखै फुङावनो ओंख्रि सङो नामा लाइ भाजा एवदो ओंखाम गुदुं संना दोनबाय सिखारदो मोखां सुदो थौदो जाहैनोसै मिथिबाय लायनि र' ब्रास कलगेट दे नायनोखै दङ दे सेन्देला इयावनो बाव थांनांगौ सेन्देलालाय आथिं दं नामा र' आं ब्लग भिडिअ बानायबाय दङ नै आंहा हौवाया दासो सिखारदो लोगोफोर ओरै फैबावनाय खाथियाव एख' नङा दे खाथियाव फैनायलै फैनाय इयावनो जथ' र' सानैजों माबा रायलायनि जोंहा नैयाव जथ' सुगोन दे इथिंनो थाथ' आं केमेराखौ मोजां बानायना दोननि र' आंबो जहैगोन एसे ब्लग भिडिअखौ मोजां बानायनि आङो दिनै नाहरनाय इथिंजा माबा उन्दुनो ओंखारनायानो खाला एख' नङा मा जानोखाय जथ' दाउआ फैखाबायानो थायो उपाय गैया मा खालामनो दाउआ न' सिङावल' हाबफैयो ओरै नाहर इयाव जहैनि आङो केमेराखौ मोजां बानायना दोनहैनि ना इयाव जनो नागिरदों आङो दायो बानाया र' दानो बानायखानांगोन नों दा थांसिगोनानोबा भिडिअ बानायनो टाइमानो गैला बोरै जागोन दा बानायखाबानोथ' दायो आंहा होनो मोनगोन ना मोनाब्लियाव मिथिबाय ओरै नाहर मोजां नुवाखै ब्लग भिडिअआनो एसे माबा माबि रायलायनो गोनां दङ
ओंखाम संनानै बेफोरखौसो बानायबाय दं स्ला नोंखौ नायनो होननानै आं बानायफेराखैमोन ना माबायसा जायो होननानै मायसा नुयो होनना बुरै नुदों नायनाय आं मिनिनायखौ लाखुमानासो दंबाय दं आं उन्दुलांनो मानसि फैदों नालाय होनबाय नायनाय जोंनो केमेरायाव नारनाय ओरैनोथ' फोननाया जास्लाबासै थरमुन जानो गिनानै लासै बानायबाय थानानै एकदम मुस्रुम बायदि लासै बानायबाय थादों दा मोदोम बाक्साया मानसिबो सिनायनो सान माबाना दोनोलै मानो नामा राबन हमदो सोर फगोन दा दानो नोंलाय मोखाङानो सुखुयाखै साबोनसो सुयो फेस दाथ' साबोननि खाराना खारो आइलाइनारसो मेगनाव फोनग्रा आइलाइनारसो आंनि मानि मोना ओंखाम ओंख्रियाबो मोनदोंना मोनाखै भाजाल' संनानै होनबाय मोनखांनानैथ' आङो हामदो आंखौ इदि जाखिनाया ओंखाम संखांनानैथ' आङो माने नोंखौ माने मा खालामो माबायदि रियेक्ट खालामो नायनो होननानै आखिबाय आरोना थर मोनखाया ओरैबायदि खामानि आसुरितसो आरोना आरो आं एकदम मुस्रुम बायदि लासै बुंबायना बया उन्दुगादुराखा आंना बया ओइ मा गुजुबाय थाखोलै आंलाय बायना होदों नोङो ओंखाम संनाया आं नोंखौ रागा जोंगोन होननासो सानदोंमोन रागा जोंखायालै आंना हौवाया उनसुलाखाना ओंखाम जानोसै हुगारगोन दे दंखलाव थौलै फालथुलै माबा नाङा फै ओंखाम उखैबाय आंखौ बया ओंखाम आं दुगैयामोन ना दुगैया जायो नामा फै अखा हाबाबो गरम सम थौलै आं हुगारना होगोन थौ आं थांबाय दङ रागा जोङासै आरोना लोगोफोरा होबा गैलाहाय सानदोंमोन आङो रायगोन खोमानो बुवाबाबो रायगोन खोमा इदि सानदोंमोन आरोना खिन्थु बेफोर गासिबो जायासै आंनि साननाया जायखिजाया आंनि फोननो नागिरनाया साक्सेस जाबाय आरोना आथायावनो थर मोनबा गैलाहाय इदि सानदोंमोन आं खिन्थु थर मोनाखै मानसिया आंहाबो बिराद गुजुबाय दंमोन ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय दा ओंखाम आरि खुरना होनोसै नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय